लोगोफोर, आंनि बे केबि ब्लग चेनेलाव बयखौ बरायबाय। दा नै जोंहा खुसिया गोदानाय लोगोफोर नोंथांनो देखायनि र' नाय फंबाय गोदागासिनो दङ। ओरै गोलाव खेबसे। जिबौ लाबोलाय खाथि लाबोलाय। गाइस चले मले। लोगोफोर नै खुसिया गिदिर गिदिर मोनथारदों दिनै आरो नै मानै दङ गाहायाव। नै जाबाय दिनै हयले। एम्बुलाय एम्बुआ बबे जायगायाव मोनखो? एम्बु दङ मासे नै एम्बु आरो मासे दंबावो नै। खेबखाबाय ना? खेबखाबाय। फाग्ला बायदि जावबाय आं दिनै। देरहासारा दायल'ब्रा दायल'ग होबाय। सासे बुरै नायदोंमोनलाय नोंनि आंखौबो खेबफाथारदो दे। आयो। नै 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 गगोनखा। ओमफ्राय जाबाय गेजेराव सेरसे ओरै गोलाव खानाय ना खेबसे जाबायलै नायलाय आं रोङा दा। ओरै हमबाय था। र' माबाया फिसाया इउटुबार होनलाय हाबा फान्थाव खानाया गाबोन सिननांगौ गोलाव जाबाय। जय हनुमान। माला माला जाखो खुसियाथ' गावलावा। अरदोंनो हरै गादिखौ आखाइ अरदोंनो सिरि थाखा गादिखौ। नायबाय था र' देखायनाय दं बिसि बुरजा जागोन नायदो लोगोफ्रा 300 ग्राम। नैलाय नै आलासि फैनोसै। आलासि फैला ना मा होनदोंथाय? फैदोंदां माथो फैया जानांगौ। फैला। बरिया थैयानो थै आरोखि ना लोगोफोरनो भिटामिन माब्रै दे दाउ गज'सो मिथिगौ दा। र' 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 दासो थै हाबहाबगोनब्रा। माब्रै बोराय बोरायखा मानैया मोनजासिगोन लोगोफोर। हा बरिया जासिगोन दिनै जोंना बाबाया नै जागासिनो। मा जादों नों? दा द' जानांगौ आबा ना खुसियाखौ जानांगौ ना द' जानांगौ ना ना दा दे संना दानदो दे सेरनोसिगोन दसे बारा थाङा रावनावबो जाहाथे आरोखि ना समान। ओमफ्राय जोंना फंबाया नै फाग्ला बायदि जावबाय दिनै। बाब्रे बाब मानसिजों समान जावखादों दिनै। बे संख्रि जानाय ना मानाय होनलाय बिसिना। देरहासारालाय माजों जायो? साथामल' थांसै नाय रद' रद' बिमाजों फुदुं जासिगोन देरहासारा। फुदुंदों खावलाया जाजोबखागोन आंना। जामसिगोन खावलाया। दहाय फिथरखाबावबाय। साजोंबो। जोंनाखौनो 26 नोंसिना? नोंसिना आलासि दंफैयो। लाव लाव फंबाय देरहासारनिखौ दब्बा दब्बा खम हरनांगौलै। जोंहा जावग्रा बांसिन जादों ना बांसिन जोंहा हिरिस मोनदों। नोंस्राबो साथामल'सो जाया साब्रैल'सो। मेरला मानसि दङ। ए आलासि दंफैयो होमबा? सानैजों होलो होलो मेंदों जोंहा बांसिन लाखिनांगौ फंबाय आंनि। जानला मोनलाखा। बिदि जाम्बाबा रायलाय। दालाय नङा बे खुसिया गुदुंखौबो आं सिनायदोंमोन आंसो जावहैदों। मा जाबाय? सिनायाथाय गुदुंखौबा। बिदनखौ दाख्लै जावनायाव मोनाखै। जों बोरै सिनायो मा दं बाथा होना जाबोग्रासो नामा गुदुं। नङालै मालाय जावनाय जावनायसो। मा होनो खुसिया गुदुंखौ सिनाय हाया बियो। हाया सिबो सिनाया बे खुसिया गुदुं। खांख्राइखौसो खुसिया होनो। गोदो जों बाथा होबानो ओरैसो बर'नोमोन मिथिबाय गुदुंसिनिफ्राय। नायना होमबा खुसिया दिनै एन्जा मोनबोखादों जोंनो। बा बिदानो खोन्थानाया। मालाय जावनाय जावनाय ना होमबा। औ जल बायदि रां बोख्लायनोसै जौजों। लासै सिङै ना। देरहासार लाव लावलै खामानि गैया। हाबाब जावबावाखैनो थैखागोन। आखाइ थिफुजोबबाय नै। आखाइ थिफुबाय जाहैदों। नै मोनसे मोनसे दोलानानै दङ नै। थसे दे। बुरजा जावहैदों। ओइयाव। जावनायखौ माबानांगौ नोंसिनिलाय जावहैबावनांगौ जोंहा। बिसोरखौ लांफाला लावदों थेरासो लांफाला खबर होलाय। थांफाया। जावनो हाखै नालाय लाब गैयाना। ए बेहा दहाय बिबाजैनि खुदुम जाखासिगोन। ओरै फेरसे ओरै फेरसे। माजों जानो गरम गरम थै गरम जासिगोन दिनै। आयै आयै गोथाव गोथाव भिटामिन बारायसिगोनलाय दिनै ए भिटामिन। बिलाइ बेनो। होद आं सथामल' गोदादों गावनो गोदादों। गेजेरसिम गोदान। लाव लाव देरासाजों खम हरनांगौलै जावाखै। जानला जाबाय गैया बे गैया ओइ जानला मोनलासो होनदों बे मानसिया। नैबे जानला मोनलासो फिसाखौनो जावनो हाया आबैबो लाब नांलाया आंनो थाखा मोननो नाङा। बोसोर गोमैदों माथो। जायो। आलासि जाहैसैथ'। मालाय बिमानो खिथारखौ बबाय माजों जायो आयै सोलांगासिनो दं जावगौबो। माजों जायो होनहरग्रामबो जाहैखाया रायलायाखै दसेल' रायलायदों। ओमफ्राय बिफाया ओइ बेटा नों बहा दं जावबाय नोंखौ लागायसिगोन जावबाय नोंखौ बुला दिनै। बिफायाबो बिमायाबो नङाबा फैजाखागौमोन दिनै नोङो। ए बुनो दं दङ बारहावासो बारलांबावसै आङो। माब्रै माब्रै आइजोंसो बुजागोन बे आफाया। ओइ थेफाफा दं लाव लाव बे खाथिनि एवखंबा नोंथांमोननि। सिबाय आखाया नै दंसोमोन बेना। जालायदों। सिखाजोंसो ओरैनो ओरै एख' जायो खुसिया। थिग गैया बिग गैया। जों बायदि खदालजों जावस'लायना नांगौब्रा खुसियाखौनो। दा हगारफ्राब्रा आंखौ। हजों मानै सथाम सथाम मोनसे हजों। जाम्बा बे सिखा आं सिखाफोरजों थुनाय नङाबा बे खुसिया ओरैनो थैयोलै। बे खर' खर' आं गालांजोबदों नोंसोर दालांसै। बांसिन सिरियास मोनदों ना गालांनो। गांखा नों मोनसे आं मोनसे। खर'खौ मोनाबा जायो। हा बारखा माबा देरहासार खर'खौ दालांसै सोर सानैया। आं खर'खौ नाङालै आं खर'खौ मोनाबा सानैजों लाखिनोसै। खर'खौ मोनाबा जायो। सम सम जोदो। नों लायग्राया नों लायग्रा नामा? जाग्राबानो जाग्रासो। मा बांसिन मा खमसिन बेलाय हामगौ नामा? जावदों जों खस्थ' मोनो नालाय। खालायनायखौ। लाव लावसो खिथायसिगोन बे बिमा बिबाजैनि फाग्ला। हैद उदैया मानबायलै फुंनिफ्राय ओंखाम गैया। जानाय नङा आरो एसे जानाय फवासे जागोन ना। एसे बारगोन ना एसे बारगोन ना नोंसोरो। मानदों एसे एसे। बोजों बारदोंलै नोंसोरबो ना नैजों बारगोन। खय केजि गोलैखो फंबाय खिथाथ'। मथा मथि माबासो गोलैबाय मा होनो दे बुंदो। आधा केजिनि बारा सासेयाव। आधा केजि बारा ना? बारालै। मबाइलावसो फिसा नुयो। मबाइलावसो फिसा नुयो। जाबायब्रा नङा होमबा। साहा लोंदोंनो दुंखांनायनि जालानो गोजांनाया नै लाव लावहा साला साहा लोंबाय जाबाय आरो आंबो लोंसै नै। एडिट खालामनोसै आरो मस्ला मस्लि होनाय आरो ना लाल साहासो। नों मेथाइखौ जाया? मेथाइखौ जाया? लाव लाव जायाखै मेथाइखौ? ए आं थबसुम होआखै। थबसुम होआखै? मानो? नै सुयो ओंखामबाय? बे दलहायाव मानै। नैबे सेन साग्रा खिथुआव आफाङाव थारनियाव। दे होमबा थांलायदो दे मालाबा जावफिनसैलाय। खांख्राइ दं ना? लांदो जानोसैबो जानो जाबावानो बेथ'। नै खुसिया बेदरा गरम गरम लागायनोसै हा बरिया भिटामिन थै बरिया जाबायलै जानांसिगौल' लोगोफोर। खदै सखालायबाय नुनाय लोगो लोगो। खुसिया बेदर। लोगोफोर नै खुसिया बेदरजों लाबाय। खुसिया बेदरजों नै। खुसिया नैलाय खुसिया। ओंख्रिखौ फुदुंसै नामाथाय गुसु गोसा बोरै।